एमएलएनि थाग्रा खुलिनिफ्राय थाइजौ खावनायनि दायाव सासे सुबुङा पुलिसजों हमजादों। बे समाव नोंथांमोननिसिम मोनसे सोमोनांथाव खौरां। गुवाहाटी पुलिसा आसाम दिसपुर बियाबनि एमएलए अतुल बरानि थाग्रा खुलिनिफ्राय थाइजौ खावनायनि दायाव सासे सुबुंखौ हमदों। बे जाथाया थांनाय 26 जुन रबिबारखालि जादों। आसाम दिसपुर बियाबनि एमएलए अतुल बराया गावनि थाग्रा खुलिनिफ्राय थाइजौ खावनायखौ मिथिनानै दिसपुर पुलिस थानायाव थाइजौ खावग्रानि हेंथायै एफआइआर होदोंमोन आरो पुलिसा बे थाइजौ खावग्राखौ मिथिनानै हमनाय जायो। हमजानाय सुबुंनि मुंखौ सुभाष सेनानि मिथिहोनाय जादों, जायनाखि एमएलए अतुल बरानि न'नि साखाथियावनो जिरक्स दखान होयोमोन। पुलिसजों हमजानाय सुभाषआ दा पुलिसनि आवथायावनो दङ। एमएलएनि थाग्रा खुलिनिफ्राय थाइजौ खावनायनि दायाव सासे सुबुङा पुलिसजों हमजादों। बे समाव नोंथांमोननिसिम मोनसे सोमोनांथाव खौरां। गुवाहाटी पुलिसा आसाम दिसपुर बियाबनि एमएलए अतुल बरानि थाग्रा खुलिनिफ्राय थाइजौ खावनायनि दायाव सासे सुबुंखौ हमदों। बे जाथाया थांनाय 26 जुन रबिबारखालि जादों। आसाम दिसपुर बियाबनि एमएलए अतुल बराया गावनि थाग्रा खुलिनिफ्राय थाइजौ खावनायखौ मिथिनानै दिसपुर पुलिस थानायाव थाइजौ खावग्रानि हेंथायै एफआइआर होदोंमोन आरो पुलिसा बे थाइजौ खावग्राखौ मिथिनानै हमनाय जायो। हमजानाय सुबुंनि मुंखौ सुभाष सेनानि मिथिहोनाय जादों, जायनाखि एमएलए अतुल बरानि न'नि साखाथियावनो जिरक्स दखान होयोमोन। पुलिसजों हमजानाय सुभाषआ दा पुलिसनि आवथायावनो दङ। मोनसे फोसावथाय। खैराबारि उपेन्द्र नेसनेल एकाडेमि फरायसालियाव देग्लायनिफ्राय 11 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो। फरायसुला आरो फरायसुलिफ्रा थाखो 11आव मुं थिसननो गोनो गोथो जानानै दंब्ला एबा देग्लायनि मेट्रिक आनजादाव उथ्रिना गुबुन फरायसालिमाफोराव मुं थिसननायाव मानिबाफोर जेंना नुजाथिदोंब्ला नोंथांमोना जिंगा दासि। खैराबारि उपेन्द्र नेसनेल एकाडेमि फरायसालिया नोंथांमोननो थाखो 11नि सोलोंथाइ लानो खाबु होदों आरो बे फरायसालियाव दा मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे फरायसालिया उदालगुरि जिल्लायाव दं। मख'जाथावदि बे फरायसालियाव देग्लायनि मेट्रिक आनजादाव गासै 80 सा फरायसुला फरायसुलिफ्रा गासैबो मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हादों। बे फरायसालियाव थानो थाखाय हस्टेलनिबो सुबिदा मोननो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय 6003576723, 84866 10047 आरो 91015 11040 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।